खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि। नोंथांमोनखौ गोदान भिडिअआव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 23 जुलाइ 2024 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। गिबियावनो दङ मेष राशि। नोंथाङा जायखिजाया खामानियाव आबुं जागोन। नोंथाङा बेसेबां आखा-फाखा बेखौ दिन्थिनानै गावनि खाथि-खालानि सुबुंफोरनो गावनि गुनखौ फोरमान खालाम। नोंथांनि खामानिखौ समाव फोजोबनाय आरो थाब न'आव थांनाया दिनै नोंथांनि थाखाय मोजां जागोन। वृषभ राशि। मोनसे मुलाम्फा गोनां सान आरो नोंथाङा मोनसे गोलाव बेरामनिफ्राय रैखा मोननो हागोन। मिथुन राशि। दिनै नोंथांनि अनजालुनि मोनदांथिफोरखौ बुजि। बादायलु आनजादनि थाखाय नुजाथिग्राफोरा गावसोरखौ गुसु लाखिनांगोन। नोंथांनि नाजानाया थारैनो मोजां फिथाय लाबोगोन। कर्क राशि। दिनै नोंथाङा दोनथुमनाय रांआ इयुनाव खामानियाव फैगोन आरो जायखिजाया गिदिर जेंनानिफ्राय बारग'गोन। समाजारि हाबाफारिफोराव बाहागो लानो खाबुफोर थानो हागौ। सिंह राशि। सावस्रिया मोजाङैनो थायो। दिनै रां सौफैनाया नोंथांखौ गोबां रांखान्थियारि जेंनानिफ्राय उदां खालामनो हागौ। कन्या राशि। दिनै सिरि टेनसन गैयै था। दिनै नोंथाङा गावखौ नाङा-फाङा बांद्राय खर्सा खालामनायनिफ्राय होबथानांगौ, नङाब्ला रांनि आंखाल जानो हागौ। सोमोन्दोजों सोमोन्दो आरो सोमोन्दोखौ गोदान खालामफिननायनि सान। तुला राशि। गावनि देहायारि सावस्रिखौ साबसिन खालामनो थाखाय मोनसे समानथि आदार ला। जाय फालांगिरिफोरा खामानिनि थाखाय न'निफ्राय बायजोआव ओंखारलांगासिनो दं, बिसोर दिनै गावसोरनि रांखौ मोनसे रैखाथि गोनां जायगायाव दोननांगौ मानोना खावनायनि खाबु दङ। वृश्चिक राशि। सावस्रिया दिनै आबुं जागोन। रांनि आंखालआ आथिखालाव नखराव बेले-बेजेनि जाहोन जानो हागौ। बेबादि थासारियाव नखरनि गुबुन सोद्रोमाफोरजों रायज्लायनायनि सिगां मोजाङै सानना ला आरो बिसोरनिफ्राय बोसोन ला। धनु राशि। दिनै न'निफ्राय बायजोआव थांनायनि सिगां गावनि गेदेरफोरनि बोर ला, मानोना बेयो नोंथांनो मुलाम्फा होगोन। गोजान जायगानि खुरमा बाहागिफोरा दिनै नोंथांजों सोमोन्दो लाखिगोन। मकर राशि। मोनसे मुलाम्फा गोनां सान आरो नोंथाङा मोनसे गोलाव बेरामनिफ्राय रैखा मोननो हागोन। कुम्भ राशि। नोंथांनि गोख्रै मावनाया नोंथांखौ थुलुंगा होगोन। जाफुंसार जानो थाखाय समजों लोगोसे नोंथांनि सानस्रिफोरखौ सोलाय। मीन राशि। उसुबिदाया नोंथांनि गोसोआरि गोजोनखौ हेंथा होनो हागौ, नाथाय सासे लोगोआ नोंथांनि जेंनाफोरखौ सुस्रांनायाव जोबोद हेफाजाब होगोन। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि फानजामुथिखौ मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होदो।